दुलुर दालार खाथबनाय मेथाइनि मिउजिक भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो फैगासिनो दं। मेब्ला स्कारि प्रडाक्शननि गेजेरजों मेब्ला स्कारि प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव नोंथांमोननि गेजेराव थाबैनो फैगासिनो दं दुलुर दालार खाथबनाय मेथाइनि मिउजिक भिडिअआ। खुगा खुगा सोलिबोनाय फेस्ला खुगा मेथाइखौ सोरां बर'आ बुथुमनानै जथायना सिमि बसुमतारीखौ लानानै जयै रोजाबदों। सोमावसार बसुमतारीनि करिय'ग्राफ खालामनायाव मेन्देला ब्रह्म, लाइथुन नार्जारी, बिपुल बसुमतारी, भाग्यश्री, रंजाली सनिया बिथांमोननि एक्टिं खालामनायजों दुलुर दालार खाथबनाय फेस्ला गोदान मेथाइनि भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो फैगासिनो दं। रायजो राजा नायगिरि अनसायगिरि नोंथांमोननि अनसायनाय मोनगोनखौ हास्थायदों। बेयो आंनिनो चेनेल मेब्ला स्कारि प्रडाक्शन। बोसोरसे जाबायमोन आङो मिउजिक भिडिअ नेंगारिया। एबार नै बयबो नेंगारनायखाय आंबो माने गोसो जानानै फेस्ला फक बैसागो देमसि बेखौ आङो शुटिं लाबाय दं। मेथाइखौ आं गावनो आरो सिमि बसुमतारी रोजाबदों, फावखौ खालामदों जोंनि बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला आरो हिर'इनाव भाग्यश्री, लोगो सापर्टिं एक्टर एक्ट्रिस दङ रंजाली ब्रह्म, सनिया बर' आरो बिपुल बर' आरो लाइथुन नार्जारी आरो दामग्रा बिथांमोन दङ, मोसाग्रा बिथांफोर साइडआव। दा बिथांमोननि हेफाजाबजों आंनि बे फक देमसिया मोजां महर मोनगोन होननानै आं आसा खालामदों। आं बेखौ नैबे सानथामसोनि उनाव आङो रिलिज होनो सानदों। एडिटिंनि एसे खामानि थागोन। बे फकआ गोदो 36 बोसोरनि सिगांनो आं उन्दैनिफ्राय मोसाबोनो मोननाय गावनो बैसागोआव रोजाब दा बेखौ जोंनि जायगायाव आलादायै रोजाबो, खायसे जायगायाव आलादा आलादा जायो, आलादा जायो। आं जोंनि जायगायारि याव सोलिनाय मेथाइखौ लानानैनो बानायदों। मोजां जागोन होननानै आं सानदों। दा रायजोआ अनसायोब्ला जोंनि चेनेला ग्र' जागोन। ग्र' जायोबा जोंबो इनकारेज मोनो आरो इयुनाव जोङो बानायनायनि सुबिदाखौ मोनो। बेखायनो रायजोफोरखौ अनसायगोन होननानै आं आसा खालामबाय आरो बयखौबो गोदान बोसोर फैबाय थानायनि आङो गोरबो गोसोनि साबायखर जासिहरग्रोबाय। गोजोन्थों।